মাৰাটো মোটেই মাৰিছে দিনতে মাৰিছে এইটো কিমান তাৰ ঘৰটো ইয়াত নহয় নেকি এইটো ফটো এইটো মোৰে ফাটি হয় ইয়ালৈ কেনেকৈ আহিছে মানে ইয়ালৈ কেনেকৈ আহিল ইয়াতে ঘৰত মানে ঘৰত অলপ কাটি বুলি পিটি ইয়াতে দাউৰি আহিলা দাউৰি আহি ইয়াতে বাগি পৰলা নাতি ইয়াতে একদম মাৰলাক নাথাত আৰু মাথা কাটলা বুলি আমি দেখা পোৱা নাই ৰাইজৰ কাম আছিল না ইয়াত দাউৰি পৰি ইয়াতে বাগি পৰি তাতে মাৰছে ওচৰ চবৰে কোনো দেখা নাই দেখা নাই কায়ো দেখি বাকী মাৰিলে দেখা পাইছে দিব লাগিব नि पर्याय कुनो मोनसे सेसासनि खामानियाव बर' रावखौ बाद होनानै खामानि मावोब्ला जोंहा गोबां लामा दं सरकारखौ जोङो नारसिननानै खामानिखौ मावनो हानायनि बे पन्थाखौ जों लागोन खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय नोंसोरनि थाखाय आङो भिडिअ लानानै फैबावलायबाय माखासे पइन्ट्सफोरनि भिडिअ रायजोफोर दिनै जों गिबिसिनथारावहाय इंटरनेशनल स्पोर्ट्स प्लेयार मेरी कमनि बुंनायनि सायाव ससे खोनासंगोन बिनि उनाव आं माखासे बाथ्राफोर बुंनो सानदों नैथियावहाय ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय नोंथांमोना नुखाबाय बाक्सायावहाय मानसि बुथारनाय बिनि सायावबो जों एसे सावरायगोन थामथियावहाय बिक्रम दैमारिया मा फोसावदों बिनि सायाव जों सावरायगोन ब्रैथियाव यानिकि जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे आसामनि दैबाना लोमनायनि सायाव रायजो राजाफ्रा मा खुद्रिसारदों बेखौबो जोङो सावरायगोन लोगोसे जोङो थुनलाइ आफादनि आफादगिरिया मा बुंदों बेखौबो खोनासंगोन रायजोफोर बे समाव खोनासं मेरी कमा मा बुंदों प्लीज आप लोग बुरा मत मानिए मुझे ये थोड़ा सा बुरा लगा ये इंडिया मैप में हमारे नॉर्थ ईस्ट नहीं है सुन लिया ना दोस्तों हमारा भारतवासियों सुन लिया ना हमारा भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी को भी शर्म आना चाहिए नॉर्थ ईस्ट तो अलग नहीं है नॉर्थ ईस्ट भारत में है तो नॉर्थ ईस्ट का नक्शा क्यों हटा गया वही सोचना चाहिए सचमुच हमारा जो भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी है और होम मिनिस्टर अमित शाह जी है उन लोग हमारा नॉर्थ ईस्ट को अलग रखना चाहता है क्या इसलिए ये स्पोर्ट्स एसोसिएशन में जो मेरी कॉम है इंटरनेशनल जो बॉक्सिंग प्लेयर है उसके नज़र में अभी हमें उसका बातों से सुनने को मिल रहा है कि नॉर्थ ईस्ट अलग नहीं है ये भारत में है कितना शर्म का बात है ना शर्म आना चाहिए ना हमारा भारत का प्राइम मिनिस्टर भारत का होम मिनिस्टर स्पोर्ट्स एसोसिएशन आप लोग को शर्म आना चाहिए सचमुच हमारा नॉर्थ ईस्ट को अलग करवा देने से भी अच्छा है और वेस्ट बंगाल बॉर्डर से लेकर के जितना भी नॉर्थ ईस्ट में ट्राइबलों है और ट्राइबलों के लिए जगह अलग करवा देने से भी अच्छा है सीखना चाहिए सीख लो हमारा नॉर्थ ईस्ट से वेस्ट भारत सीख लो जैसे भी हमारा वो जो साउथ में जितना भी भारतीय है भारत का जनता है नॉर्थ ईस्ट वालों से शक्कर भी नहीं जुड़ता है खाना पीना भी नहीं जुड़ता है हाँ और पहनने का ड्रेस भी नहीं जुड़ता है भाषा भी नहीं जुड़ता है सब कुछ अलग है इसलिए हमारा नॉर्थ ईस्ट को अलग से नॉर्थ ईस्ट वन बनवा के देने से अच्छा है नरेंद्र मोदी जी जैसे मेरी कॉम आज जवाब दे रहा है शर्म आना चाहिए आप लोग को ये नहीं होना चाहिए था लेकिन हो गया बहुत दुख का बात है दानिया फैदो रायजोफोर ओरैबायदि दुखुनांथाव गावनि असे बिसायानो गावनि बिसिखौहाय खास्रि बिस्रि मा होननानै बुङो गोबौ हाथियारजोंहाय माने दा सुख्लाब सुख्लिब दानख्लाब दानख्लिब खालामनानैहाय बुथारबाय थारैनो जोंनि बर'फोरनि माने समाजावबो मा जुनाद आखुनि साननाय हनायफ्रा हाबमारबायना रायजो राजा नोंथांमोन दिनै मानसिखौहाय बेसेन होआलासेनो नायगार नायगार गोसो जायोब्लानो गावनि हिनजावब्लाबो बुथारनानै गारनाय गावनि गथ'ब्लाबो गारलाबायनानै गालांनाय गुबुन जाथिजोंबो बुथारजानाय बेबायदि जोंनि समाजावहाय सोलिगासिनो दङ दा बेखौ जों नुदों दा हमनानै लांबायबो होननानै बुंदों दा हमनानै लांखांनायनि उनावहाय हगारो ना मायो बेयो सरखारनि खोथासै पुलिस डिपार्टमेन्टनि माखासे बेफोरखौहाय माने आयेन मथे बिसोरो बेखौहाय खामानि मावसिगोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर दानिया थामथियावहाय बिक्रम दैमारिया मा खोथा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंग्रो जोंहा जितु दिल्लीयाव जेएनइउ आवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय
जा रायज्लायनाय जादोंमोन बे फाइनाल जाबाय आरो खोथा होनाय बायदि बिटिसि सरकारनिफ्राय कर्पास फान्ड जाय फान्डजों जोङो बेथन होगोन इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय दा एलिगेसन बा फान्डा फैब्लानो बे फैसाखौहाय बे फान्डखौहाय जोङो दिल्ली जेनिउआव हरनाय जागोन ड्राफ्टनि गेजेरजों आरो बेखौहाय मावनायाव हाग्रामा महिलारि सारा गावनो सिन्था सरसा खालामनानै जा आवगायलांदों बेबायदिनो राजनितिक दोलोआबो फरायसा आफादाबो हायतआबो गावबा खामानि मावलां बे बिक्रम दैमारि ना बिक्रम दैमारिया एमएलए ना एमसिएलए ना इएम ना एमपि हा रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टीनि बिक्रम दैमारिया मा बिबान दङ बिपिएफ पार्टीनिफ्राय बिक्रम दैमारिया टिसिएलसिसि आवहाय बिबान दं होननानैहाय जोङो मिथिदों नाथाय जाय बिबानखौहाय जाय बाथ्राखौ लानानै समाजाव फोसावनांगौ बे बिबाना दिनै बिक्रम दैमारि बुंनाय रावा रबिराम नार्जारि सारनि खुगानिफ्रायसो ओंखारनांगौमोन नाथाय बिक्रम दैमारिनिफ्राय बोरै ओंखारखो रायजो राजा नोंथांमोन थारैनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बर'नि समाजनि रायजो राजाफ्रा फरायसाफ्रा बिक्रम दैमारिमोननि खुगानिफ्रायनो गोदै गोदै राव खोनासंनानैहाय जेब्लायबो गोजावलांसिगोन नामा रायजोफोर थांनाय समनिफ्रायनो इलेक्शननि सिगांनिफ्रायनो बिक्रम दैमारिमोना फरायसाफोरनि बाथ्रा लानानैहाय गोबां पलिटिक्स गेलेबोबाय मोनसेबो साक्सेस नङा बिथांमोना बुंदोंमोन फरायसाफोरनोहाय मानो हाई सेकेन्डारियावहाय मेट्रिक पास जानाय जायफ्रा टप 10 लादों बिसोरनोहाय 3 लाख रां होनायनि बाथ्रा दङमोन आरो क्लास 12 आवहाय जायफ्रा टप 10 लादों मार्जिन लानानैहाय पास जादों बिसोरनोहाय 5 लाख होनायनि बाथ्रा दङमोन दिनै आरोबाव मा गोदान नाटकबाव बेलाय रायजोफोर मा गोदान नाटकबाव दिनैहाय बेसेबां सैथो जागोन बिक्रम दैमारिनि बुंनाय रावा जेरावहाय ना सीएमआनो फोसावदों ना एडुकेशन डिपार्टमेन्टनि मिनिस्टारानो फोसावदों आंथ' फोथायाखै रायजोफोर मानोना थांनाय समनिफ्रायनो बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'मोनासो बिपिएफखौहाय राज खालामबोगासिनो दङ बेनिखायनो मोनसेबो खामानि साक्सेसफुल जायाखै हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय रावफ्रा मोनसेबो साक्सेसफुल जायाखै जों बेखौ नुगासिनो दङ माबायदि सोलिलांगोनथाय बिपिएफ पार्टिया बर' रायजो राजाफोरखौहाय लानानै बेखौसो आं आसरित मोनदों दा बिनि सायावहाय नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोननि सायावसै नाथाय एसेबां दा थगायजासि बर' रायजो राजा नोंथांमोन बे समावहाय खोनासंबावदो ससे भिडिअखौहाय रायजोफोर इन्ट्र'बो होखाबाय आरो बेयावबो खोनासंबावदो आसाम सरकार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावहाय मा खुद्रि सारदों मुख्यमन्त्रीगराकीয়ে दिल्लीৰ ওচৰতে বোলে হাত পাতিবলৈ লাজ পায় অসমৰ মানুহ 4-5 দিন বানৰ মাজত ককবকাই থাকি অনাহাৰে অনিতাৰে থাকিলে লাজ নাপায় নেকি সেই প্ৰশ্নটোৰ উত্তৰ দিব লাগে মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে কৈছে যে প্ৰধানমন্ত্ৰী আহিলে হেনো অসুবিধাহে হ'ব কাৰণ প্ৰশাসন প্ৰধানমন্ত্ৰীৰ নিৰাপত্তাত জড়িত হৈ যাব লাগিব দুৰ্যোগ প্ৰশমনৰ অসুবিধা হ'ব সাহায্য দিয়াৰ অসুবিধা হ'ব এই যে বানপানী 2017 চনত গুজৰাটত হওঁতে দুদিন পিছতে প্ৰধানমন্ত্ৰীগৰাকী দৌৰি গৈছিল গুজৰাট চৰকাৰখন মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ চৰকাৰতকৈ বেছি দক্ষ নেকি जों बेफोर थासारिखौ नायोब्ला दुखु मोनो रायजोफोर मिथिबायना गोसोआव दुखु मोनो अनसुंथाइ होग्रा मानसिफ्रा मदद खालामग्राफ्रा दासिमहालागैबो होगौमोन आरो मददबो खालामगौमोन नाथाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा लाजिनानैहाय मान सन्मान थांजानो गिनानै दिनै बेखौ बन्द खालामबाय दा सप्तासे 6 दिनसिमहालागै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बे आसामनिनो सिङाव थानाय गावनिनो उसुंसेयावनो थानाय शिबसागरावहाय मानो नायदिंहैनो हायाखैमोन हा बेनि कुइसनखौसो नांगौ रायजोफोर कियर कारणे शिबसागरत অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা এক সপ্তাহলৈকে কিয় যাবাৰ পাৰা নাই এইটো মই জানিবলৈ মই বিচাৰিছো কি কাৰণে এক সপ্তাহলৈকে এই শিৱসাগৰত কিবা বানপানীৰ কষ্ট পোৱা মানুহবিলাক কি খাব
কি না খাব কি পিন্ধিব খত থাকিব এনেকুৱা ইমান পৰিস্থিতিটো বেয়া হৈছে তথাপি অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা 6 দিন লোকে তাতে যাওয়া নাই বলে আমি শুনিবলৈ পাইছে ইমান বেয়াৰ কথা না खाथियावनोखा शिबसागर ना गुवाहाटीनिफ्राय शिबसागर हेलिकप्टारजों थांब्रबनानै नायहैब्लानो जायो सोर मा जादों सोर मा जायाखै गोजौजों हेलिकप्टारजों थांब्रबनानै बिथाङा मा सानदोंमोन सोर बुंनो हाबावो ना नाथाय 6 दिनखाय थानाया जोबोद गाज्रि जादों दानिया रायजोफोर बेखौ नुदोंना नोंथांमोना बेखौ नुदोंना जोङो सेन्सासनि बयबो मिथिगौना सेन्सासआ फैबाय दा बे सेन्सासआवहाय जायफ्रा सेल्फ इनुमेरेशन खालामदों नैबेयावहाय जोङो बयबो मिथिबाय जे सेल्फ इनुमेरेशनावहाय बेयावहाय बर' रावा गैया मोनद'था राव गैया रायजोफोर मोनद'था राव गैया जाय रावा भारतनि संबिधानावहाय माने सिक्युरिटि मोनखाबाय बे रावखौहाय बेयाव आरोबाव लिरबावाखै होननानै बुंदों दा गोरोन्थिया सोरनि जाखो आसाम सरकारनि 110% गोरोन्थि रायजोफोर मिथिबाय फारसेथिं नारसिनै बिपिएफ सरकार आरो आसाम गभर्नमेन्ट बिनि 110% गोरोन्थि होननानै आं सिदा बुङो रायजोफोर बे समाव खोनासंदो थुनलाइ आफादनि आफादगिरि नीलकान्त गयारी सारा मा बुंदों जेनेखि मोनसे अपसन जों थुयो बेवहाय बर' रावा गैया इंलिशआ फैयो बेनिफ्राय असमिया फैयो आरो लोगोसे जायफोर जायगायाव गावबागाव जाय रावा फैयो दा बेवहाय जों नुबाय जे मोन 16 रावाल' फैयो माने मोनद' रावा गैया थारमाने दा बेवहाय गैयियाव बर'आबो दङ दा जोंनि सायाव गोबां रिएक्सन मानसिफ्रा माने हरबाय जे मा खालामदों बर' थुनलाइ आफादा माहारि आफादा मा खालामदों बेखायनो जों मैया सावरायनानै जोङो सरकारनिसिम जोंनि जि दुखु मोननाय बेखौ जोङो फोरमायगोन आरो आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों थाबैनो लोगो हमनायनि मोनसे हाबाफारि लादों नाथाय मोनसे खोथाया नैबे सरकारा बिथांमोना जि मोनसे राजधर्म सरकारा जि मोनसे धर्म फालिनो गोनां जायो आसलते राजधर्म थायो बेखौ बिथांमोना फालियाखै मानोना दिसपुरनिफ्राय बिथांमोना जुदि हरोमोनब्ला आसामनिफ्राय बिथांमोना बिहरो दिल्लीयाव बिहरो बेखौ बिथांमोना निश्चय हराखै आरो बेखायनो जोङो मैया जों गुरै रावै जों बुंग्रोदों जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमगोन आरो बेयावबो जायाबा जोंहा गोबां लामा दं आरो नोंथांमोननो आरो मोनसे आं खोथाखौ खोन्थाबावगोन जि मोनसे इन्सट्राक्सन मडिउल बिथांमोना हरदों बेयावबो माने इंलिशआ 20%सोल' हरदों एसामिसखौनो माने 80% बर'खौथ' जों नुवाखै दा बेबायदि माने मोनसे बायास माखासे गोसो लानानै आरो बिथांमोना माने मा होनना बुङो साइडलाइन नासयनाय बायदि गोसो लानानै खामानि मावनायखौ जों नुदों बेखायनो जोंहा गोबां लामा दं अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि